खुलुमबाय आदसा दाखालि 31 मार्चआव जोंखौ दुलाराय बर' समाजनिफ्राय आरो क'क्राझार जिल्ला बर' समाजनिफ्राय फैनानै जोंनाव बेवहाय मोनसे मिटिं खुंफैदों। मिटिंआव बिसोर बानजाय आफाद मोनसे दाना होलांदों रिसेपसन कमिटि आरो बेवहाय आंखौनो बिसोरो माने मासिगिरि बासिनानै आरो मेम्बार बासिनानै दानानै गालांदों। बे दिननिफ्राय जों दा ओमफ्राय नेक्स्ट आरो मोनसे मिटिं खालामबावबाय आं। मिटिंआव जों डिसिसन लादों आरो जोंनि माबाया बे मावख'आ बाहायनो जागोन। नैबे जोंहा फंबाय जेरै सुफेन ब्रह्मआनो बे न'खौ थुनलाइनिसो न' नालाय थुनलाइ साहित्य सभानि दा बेहाय गाव जासिखानायखाय जों बेहायनो मावख'खौ खुलिबाय बानजाय आफादनि मावख'खौ आरो जोंनि बे मावख'निफ्रायनो जों खामानिया जागोन आरो दा जा हागौ जों जुजिगासिनो दं आरो जोंनावथ' बेबादि फान्ड गैया। आं ओरैनो जेनेरेलि आं क'क्राझार आनसलिक बर' समाजनि आफादगिरिखा दा जोंनावबो खुनु फैसा थाखा गैया। ओंखायनो दा आं नोंथांमोनखौ सिगाङाव बुंखायो जों बाहेरायाव जा माबा मोनो डनेसन मोनो सान्दा खांनानै खेन्दा खांलाबायनानै बेजोंनो जों बोलो होनो नाजादों आरो जोंनि मेन माबाया अपेन सिजनआ जों बै माबायाव मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजाव मोनसे अडिट'रियाम हल दङ। बेखौ जों थिग खालामखाबाय जिहेथु बेवहाय माने बोथोरा थिग नङा बबे समाव मा अखा हैगोन माबा बारहुंखा ओंखायनो जों बेखौ थिग खालामना रायज्लायबोखाबाय। दा जथ' हागौ जों खालामनो जुजिगोन आरो मा हायो गासिबो फाइनान्सनिफ्राव निर्भर जागोन आरो जों दानिफ्रायनो आरम्भ खालामनो ओंखारनो नागिरगासिनो दं। आरो दिनैबो आं जुथुमनो थाखाय मोनसे आफाद मिटिं लिंदों बेहाय आरो आं खावलायो बयखौबो बे जुथुमायाव जेन बयबो बर' मानसिफ्रा बर'खौ हारिखौ मोजां मोनग्राफ्रा फालो फालो फैनानै जोंनि बे जुथुमाखौ मोजाङै मोजां खुंलांनो हायो आरो मा सावरायो बे सावरायनायफोरखौ गोसोआव लानानै जोंनि समाजाव खामानिखौ मावफायो मावलाङो। जेनेबा दहाय जोंहा आफादगिरिया बुंलांनाय बायदि ड्राग्सनि खोथा आरो बिदिनो दोनखारलांनाय गावजों गाव माबाखाया बेफोरखौ जों बबे पलिसि खालामनो हायो प्रटेकसन खालामनो हायो होबथानो हायो बा माबा खालामनो हायो बेखौ रायलायनायफोरखौ जों थिनानै रायजोफ्रा बयबो बहलै गावजों गाव प्रसार खालामनानै जाग्राथों जायो बेखौनो आसा खालामबाय आं बेखौनो बुंनानै दिनै आंनि बुंनांगौ एसेबां 22 अक्ट' 27 अपेन सेसनल' बाहाय जागोन आरोखि माने जेनेरेल मिटिं जागोन बेहाय बे माबायाव बे मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनि माबायाव अडिट'रियामाव अपेन सेसन बेवहाय गुबुन जायगानिफ्रायबो फैगोन नामा? आलासि लिंहरगोन सेन्ट्रेलनि माबा जाबाय नालाय बियो आलासिया पेरेन्ट बडिनिफ्राय बासिनानै गावसोर लिंहरगोन। दा दहाय सासे प्रफेसारनि खोथा होनलांखाबाय नामा ओमफ्राय जों दा बेखौ मा होनो प्रग्रामखौ बानायथ'वाखै आरोखि दा ज' रायज्लायनानै बे प्रग्रामखौ बानायसिगोन। सानैयाव गुबुन आलासिफ्रा बेसेबांसो बाहागो लाफैथाव? आंनि साननायाव आलासिया दा एसे हाखु दाखु जाबायना बिथांमोनाबो साथामसो लिंहरगोनदां आं आरो डेलिगेटआ थाखागोन। बे डेलिगेटआ जोंनिफ्रायनो जागोन। डेलिगेट माबायाव डेलिगेटआ बिसोरनि जिनिसा जोंनि माबा नङा आनसलिकनि नङा नालाय बियो सेन्ट्रेल आरो डिस्ट्रिक्टनि जाबाय नालाय बिसोर मथे डेलिगेट सिजनखौ बिसोरनो बानायगोन आरो सेन्ट्रेलना सेन्ट्रेलनि माबाखौ बानायगोन। फार्स्टआव आंनो खोन्थानाय मथे बिसोरो 12टानिफ्राय ना 1टानिफ्राय डेलिगेट सिजनखौ डिस्ट्रिक्टआ खालामग्रोगोन। बिनि नेक्स्ट बे जोबखांनानै सेन्ट्रेला जगोन आरो बे डेलिगेट माबाया बाहायनो जागोन जोंनि नैबे दा जों माबा खालामनाया बे बर' साहित्य सभानि बे न'आवनो जागोन आरो बेनोसै आंनि बुंनाया बेहायनो फोजोबदों।